बाय लोगोफोर नैबे बेलासियाव नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगावहाय बरायनानै लाग्रोबावलायबाय। नोंथांमोना दिनैनि ब्लगखौबो नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। माब्रै दं नोंथांमोना? मोजाङै दंना? जोंनिथिं नै बाना एकदमबारे लोमजोबथारबाय। एकदमबारे अखा खि अखा फुङावनिफ्राय उन्दुगासिनो अखा हानायखाय। ओमफ्राय नै दा बेलासि ना नायनो नायदों आं लोगोफोर। ना सादों नालाय मोनसे अखा हाखाबाय, नांदों जानो हागौ। ओरै नै गासिन भिडिअ नायलांबाय था लोगोफोर। नै दुब्लिबारि दिनै मा जानानै दं। फाथो दांग्राफ्राबो फुङाव फैनानै दब्लायसेल' दाननानै थांबायनो अखा हानायखायनो। एबारे गोजांजोबलायबायमोन आरोखि। दब्लायसे दाननानै फैसा लाङो फैबाय बिगासेनि। फैसा माला दानफैयोलाय। नैबेबो फाथोबारिमोन सासे आबौनि। गोदान माइ गायबाय। जोंनाथ' गायनाय जानाय नंलाय फाथोबारिखौहाय। नायलांबाय था लोगोफोर। नै बाल्थिं लाखाबाय आं। बाल्थिं ओमफ्राय बैयो साथा, मबाइल सोनो थाखायहाय नै सिखा खंखाइ, दा ना देस्रिनो दै गोजालै माथो। नै गुबुन आसा खालामोनलै मोजांथारमोन। नै माइया सोमखांजेनबाय लोगोफोर, माइया सोमखांजेनबाय। नै थुमखा जाहांजेन। एसे खम जादोंलै सालथेमोननि जेसिबिजों हजोबदों बेखौहाय। सायावनिखौ हजोबनाय जाबायना, हासारानो थांफाजोबबाय। आं बारा माबायाखिसै, नङाथ' बिराद जायोमोन बावबो। दुब्लिबारिनो फाथोआ माखासेनि दंबावो हनै, जोंनाबो दंबावो, गोबाङैनो दंबावो जोंनाबो। ओरैनो लोगोफोर जोंना फाथोआ ओइ ससेल' दानदों आरो। ओमफ्राय नै बेखिनि दंबावनाय, बेखौनो दानबावनांगौ। बै ससेयाव दानदों होनदों दहाय दानग्राफ्रा, खाथियाव नायनानै। ओमफ्राय नै बेखिनियाव सोमबाय। ओमफ्राय हा गारसिननो मोनाखै दाबो। एसे हाग्रा गारसिनबावनांगौ, हा गारसिनबावनांगौ। ओमफ्राय नै बैथिंजाय दिगि दङ जोंना, बे गयनियाव ओरैथिंजाय, बेयावबो एसे सोमबाय। बेखौ दुब्लियावनो सोमजोबनोसै। लोगोफोर खाथियाव नायदो दाना आं दहाय बुंनाया। नैबे सुगार हालांबाय आरो, दब्लायानो गिदिर आरो बेबो। आधा बिगायानो जाफ्रामखानाय बे दब्लायसेयानो। आं आरो साननोसो सानदोंमोन फानजाखौहाय, खय फानजा हालांखो होननानै। नै बेबायदि आराम जाबनानै गालांबाय आरो, एसे गोबाव दोनजानायनि। बेबायदि जाबनानै गालांबाय। नै साननो हानाय नंला आं दा खय गजा ओंखारखोथाय बेयावहाय। गोबावबो दोनखाला, माने बिसोरो सान्दुं हांगोन होननानै बेबायदि जाबनानै गालांदोंमोन आरो। मोजां खालामदोंमोन, गोबाव दोनजानायनिमोन, सप्तासे गाहामसो दोनजानायनिमोन। खिन्थु गोबाव दोनला, खामला लिंहरनानै रानहोनानै सोमहोबावनोसै। गाबोनफोर मोजाङै सान्दुं दुंला, सान्दुं दुंनांलिया अखा हायाबानो। माथो बावबो दै हाबदोंमोन नै, दै हाबजोबथारोलै, दै थाजोबथारो। दुब्लियानो बिराद मोजां ना, बिराद मोजां माइ जायो लोगोफोर, दैनि अभाब गैया। ओमफ्राय नै माइफ्रा ओरैबायदि मोजां जाखायो जोंनि दुब्लियाव, ओरैनिबो ज' नाजावनायनि ना। आलि उसिफावनानै हाबफैदों नै एकदमबारे। ओरैना गेलेमजोब्बाय नै, थि थाथारल'सै। बेखौ दाम बारा होनांबावनोसैलाय दाननायाव। देग्लाय माइखौ एसे खम गायनाय जाबाय। खालमासि फाथोखौ खम फोनानै माइखौ बांसिन गायनोसै।
बेनोमोन लोगोफोर फाथोबारिया नै बेखिनि दानबाय आरो माखासे दंबावो ओमफ्राय दाना नै ना नायनि र' बिसिबांनांगोन ने ना फुङाव मोनायाव सानानै फुङाव नायफैब्लाथ' नाङो खिन्थु दासो नांदोंना नाङाखै सानावहाय नोंथांमोननो देखायनि नांदोंना नाङाखै नै गंसे नायजेननि र' लोगोफोर नांदोंना नाङाखै गंसे नै गंसेयाव बेखिनि नांजेनबाय लोगोफोर बोथिया एकदमबारे मावा फिथिख्रि एसे मोनजोबबाय आरो खुसिया गिदिर ना नाङाखै खुसिया फिसासो नांदों नै लोगोफोर नै आंथ' जाया खुसिया फिसासो नांदों नांबा गिदिर ना नांबानो जायोमोन र' दस्रायाव नायबावनि गंब्रै दंबावो नै बेहायबो गंसेबाव लोगोफोर बेखौबो नायनि र' ओमफ्राय माइया जादों दा नै लोगोफोर दंग' खर'नि इयो गुदियाव नायदो नै बिसङा बेखिनि खाजेनबाय नै लोगोफोरबावबो नांबाय बोथिया मावा ओमफ्राय नास्राय नांदों आरो ओइनै नास्रायबो दङ नास्राय गिदिर ओमफ्राय नोंथांमोननो जायखिया सानायखौ देखायलांनोसै आं माबायदि जायगायाव सादों ओमफ्राय दाहाय लास्टआव नाखौ देखायहैनोसै आं लोगोफोर दे नायलांबाय था नै लोगोफोरबोनि खखाखौ सोरबा खावनानै लांबावबायसो माबायदि मानसि थायो आखाइ गैयाना माया बिदि गावबागाव हेबनानै सानोलाय खावनानै नै गनखौल' गालांबाय ना लाना थांजोब्बाय आरो खखा थखा ओरैबायदि मानसि थायोना माखासेखौबा मा खालामबावदों र' नायनि बेखौ खावबायलाथ' बैखौबो खावजोबखाबाय ओरैबायदि सिखाव थायो बाबा न' बेनाबो नै खावना लांबाय नै बेनोबो खखा खावना लांजोब्बाय दाना मा जागोनलै खखा खावना लांजोब्बाय आरो गंसेयाबा दंबावना गैबावला नै बेनाबो गैबावला नै गासै खखा खावना लांजोब्बाय नै इदि जायो मानसिफ्रा मा जागोन खखा गंथामबो गैला दाना खावना लांजोब्बाय नाया नांखायो ओरैबायदिनो ओमफ्राय खावना लाङो सोर खावना लांखो बेखिनियानोमोन लोगोफोर दहाय जा नोंसोर गङैनि ना नुदोंमोन बेनोमोन आरो ओमफ्राय आंना खखायानो दिनै खावना लांजोब्बाय गंथामनि सोर खावना लांखो र' खबर मोनोला एसे बुंनांगोन गाबोनथ' मिसासै नाया एसेल' मोनसिगोन खखा गङैनि होमब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना लोगोफोर मुड अफ जाबाय आं खखा गोमाजानायनि बाय लोगोफोर आखायाबो नै माबा माबि लादों ओंखायनो बाय होनजाला दे बायसै होनब्ला